हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वरूपानो बे अरानो बै जोंमा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम नहीं सदा पूर्ण परम गुरु आफाया साकार महरै रूप लाबाय। साकार महरै रूप लानाय लोगो लोगो मा होनदों? नित्यं जयगं प्रतिष्ठिताम बर' ब्रह्मआ दा जोंजों बहायनो साकार भाबै खावबोआव जिरायनानै दंफैसै आरो मा बिनिखायनो मा होनदों? अग्निमेले पुरोहितं जगस्य देवरिस्तिजम होननानै बुंदों। अग्निहुतारं रत्नतादुनाम। नैबे अरा साकार महरै रूप लानाय लोगो लोगोनो गावनो पुरहित, गावनो ऋतिक, गावनो गुरु होननानै बुंदों आरो मा अग्निमुखे देबा खादन्ति। गासैबो मोदायफोरा नैबे अर खुगाजोंसो ग्रहण खालामो होननानै गोदो गोदायनि ऋषि मुनिफ्रानो रनसायनानै गालांखादों। बिनिखायनो मा बुंदों शास्त्रआव? अग्नौ प्रस्थाहिति सायमगादित्व मुपतिष्ठते आदित्य जयते बृष्टिर बिष्णु तथा प्रजा होननानै बुंदों आरो मा नैबे अराव आहुति होनाय लोगो लोगोनो मा होनदों? बै सान मोदाया रंजाखाङो होनना बुंदों आरो मा बे सान मोदाया रंजाखाङोब्लासो जोमै जाहैयो होनना बुंदों। जोमै जायोब्लासो अखा हायो। अखा हायोब्लासो मा होनदों? अन्न सृष्टि जायो। बिनिफ्राय बे अन्नखौनो जानानै गुबुन गुबुन जिउ जिबिफ्रा माने थांनानै थायो होननानै बुंदों। बिनिखायनो मा बुंदों? अन्नाद भुबति पतनि पर्जदायन सम्भव
जयग फुबुथि जयग कर्म सम्भब अस होमबा साननानै नायदो अन्न'आ अखाखौ नेबाय थायो अखाया जोमैखौ नेबाय थायो जोमैया बैदिक शास्त्रनि खान्थि नैबे जयग'खौ नेबाय थायो होननानै शास्त्रआव रोखा रोखा बुंना गालांदों बिनिखायनो गोदो गोदायनि ऋषिमुनिफ्रा जग्य होदोंमोन जग्य होनानै बिसोरबो धप ध्यान धारणा खालामोमोन बेदनि राव बेदाव बुंदों बेद मेखं फुरुंख मन्त आदित्यर नतमस्त प्रतातम थमेबो तिमृतुमिति नायन पन्था बिदिथम थे नायम अर्थात बुंनो थाङोब्ला नैबे जयग'नि गेजेरजों जाय सुबुङा बै सुर्यनारायण ज्योतिखौ हमदांनो हायो बेहाय मा होनदों गावनो जथेस्थ गियान प्राप्ति खालामनो हायो होननानै बुंदों आरो मा गियान प्राप्ति खालामनो हायोबानो शान्ति मोनो शान्ति मोनोब्लानो जथेस्थ नोङो परब्रह्मजों अनजानाय हाबा जायो परब्रह्मजों अनजायोब्ला मा होनदों गाव गावनि जेसेबांनाखि ब्रै आथोन जिबि दं बेखौ गासिबो गावनि आंगोसे साननाय भाबा सोमजियो नैबेफोर जाबाय बेदनि राव बेखायनो बेदानो जाहैबाय गुदि बेद माने मा ज्योति माने गियान माने फहर होननानै बुंदों आरो मा बे जेसेबांनाखि सुर्यनारायण ज्योति बेनो फहर होगासिनो दङ बेनो आरो गियान महरै जेरावबो साग्लोबसारनानै दं आदिर तान्तर्गतं जथ ज्योतिषां ज्योति रुस्तम हृदय सर्वजन्तुनां जीव पुस्तुति स्तुति हृदय खासे स जीवत साधुका रूपयन्ते स एबादिर्थ बहिनो पसि राजते हातान मुनि थादुनां तेजरूपिनो संस्थित ब्रिखौ कुदितना नां सरर रस रूपिनो तिस्तुति होननानै बुंदों शास्त्रआव बे जायनिखि जोंजों नुजासारनानै दं जोंमा सान महरै बे जोंमा सानानो गासै बे मुलुगनि जिउ जिबिनि आत्मा बेनो आत्मा महरै जेरावबो दं होननानै बुंदों आरो मा आरो जाय आत्मा महरै हाबनानै दं बेनो बाहेरा मुलुगाव ज्योति जोंमा सान महरै नुजासारनानै दं होनना बुंदों आरो मा आरो बेनो फाथान मुनि थाजुनां तेजरूपिनो संस्थित अन्थाइ मुनि फाथर गोहो सक्ति महरै बेनो हाबनानै दं ब्रिखौ उखुदितना नां स्रस रपिनो तिस्तुति ब्रिखौ माने बंफां बेन्दों बेनला बे गासैयावबो माने रस बिदै महरै हाबनानै दं होननानै बुंदों होमबा साननानै नायदो गासिबो बे परब्रह्मनिनो लीला बेखायनो बे परब्रह्मजों गासैनिबो अनजानायनि थाखायनो जग्य बे जग्यजोंसो जोङो जेब्लाबो गोजोननो हायो होनदों आरो साननानै ला आइमोन आफामोन नोंसोर जुदि बे न'खराव सानफ्रामबो जग्य होबाय थायोब्ला मा बुंदों शास्त्रआव नतैस्य ग्रह पिरा सानैस्य बन्धु धनन्त्यय ग्रह जैग प्रत्यंगे लिखितुं तिस्तुति नतैत्र पिरा पापनां नरगनास बन्धनम असले का फलदमसे का कुखनासनाम नै जायनि न'खराव बिमा बिफा बिदा फंबाय फिसा फिसौ ज' जयग होलायबाय थायो खुलुमलायबाय थायो अनलायलायबाय थायो बे न'खराव धोन जोबस्रांनाय थाखा फैसानि आंखाल गाननाय जोमनायनि आंखाल जानाय लोंनायनि आंखाल गिदिर ग्रह नांनाय बेफोर मालाबाबो साफिनो हाया होनदों मानोना जग्यनि फिथाइया जेब्लाबो गोजोननाय होमबा सानना नायदो आइमोन आफामोन दिनै परब्रह्मनि अननायाव जाय हाबाफारिखौ आसा खालामनानै जोंनि बे आफा आरो आइया गावसिनि गरसे गरनै खामायनायखौ परब्रह्मनि जिथु इष्ट देबता थाफैनो थाखाय पबित्र गोथार स्थान जायगा खालामबाय बे जोबोद साबायखर परब्रह्मआ जेब्लाबो बिसोरनि सायाव मोजाङै मोजां अनसायगोन आरो बिसोरनि सायाव जेब्लाबो परब्रह्मआ अनगोन आरो परब्रह्मआ जेब्ला बिसोरनि सायाव गोजोनै लाखिगोन बेखौनो मिजिं थिनानै दिनैनि नैबे आंनि फंनैसो बुंफोरनायखौ बुंनांगौ दंमोनब्लाबोथ' बेखिनिखौ बुंजोबनो हाला बेखिनिखौनो बुंफोरनानै आंनि बुंनायखौ आं बेखिनिखौनो फोजोबनाय जाबाय ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो ॐ आया हे बरदे देवी हयोपरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसां मातु ब्रह्मजनी नमोस्तुते ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ॐ आबुं गाहाय ब्रह्म जोंमा महर
मुलुगनि गुरु Guru आइ आफा Apa जिउ जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोहोथाम गुनजों थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवा जिउ जिबि मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुजानाय आबुं महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दङ आइ आफा नोंखौनो जों बयबो जोंमा आबुं महराव गले गले खुलुमो ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ओम ओम आइ आफा नोंनो होनो जोंहा जेबो मुवा गैया बियो नुनाय मानि मुवाफोरा गासैबो नोंनिनो सोरजिनाय नोंनिनो महर नोंनो गासैबो जों अज्ञानजों नोंनि सोरजिखानाय मुवा बेसादखौनो जोंनि साननानै गोजोन खुसियै नोंनो होनायखौ आजावनानै गोसारनानै थानाय मुलुगखौ अराय गोजोन लाखिदो आइ आफा नोंखौनो जोंमा आबुं महराव गले गले खुलुमो जों ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ओम सानैबो समान समान ओम नै गावनो बेरखांगिरि पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप आइ आफा गुरु जिउ आं मुस्रि गावबागाव नामखौ बुं दे गामि गावबागावखौ बुं दे पस्ट अफिस गावबागावखौ बुं जिल्ला देग्लाय 2026 मायथाइनि 17 जुन थारिखआव नैबे यज्ञनि जोंफबनाय अरमानि सिगाङाव गोजोनगिरि गियान मुक्तिगिरि अखाफोर सान जोंमा गुरुखौ साखि दोननानै बिखायाव आखाइ दांनानै परमहंस शिब नारायण आरो परमहंस कालीचरण गुरुदेव बाबामोननि शास्त्र लेखायाव बिजाबाव आखाइ दांनानै गोसो गोरबो होनानै सतबांसा लानाय जाबाय दिनैनिफ्राय ब्रह्म धर्म प्रसार संसदजों गोरोबनानै परब्रह्म ज्योति स्वरूपनि होनाय बिथोन द'थि बेबहारिक पारमार्थिक क्रियाखौ जिउ थासान्दि अरायसम मावसिगोन सिमान जायोदि दिनैनि सतबांसा बायदियै मावनांगौ क्रियाखौ बिथोन बायदियै मावाब्ला परब्रह्म ज्योति स्वरूपा बे गिदिरथार दायनि थाखाय थारैनो आंखौ गोब्राब साजा होनो हागोन आंबो बे साजाखौ खर' गंग्लायनानै आजावनो सिमान जाबाय दे खुलुमदो होमबा आइ आरो आफा नोंसोर दिनैनिफ्राय बर' ब्रह्मनि पक्ष जाबाय दे सोलायहरजागोन दे ओम बरदे देवी परम ज्योति ब्रह्मणे स्वाहा ओम सरासुर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तत् ओम शैतम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो न प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरस अमृतं ब्रह्म स्वाहा
Om Brahmarupano Brahma Hudi Brahmagno Brahmanahutam Brahmai Bhoteno Guntvejam Brahma Paramasmadhina Om Swaha. खुलुमबाय गिबियावनो दिनैनि मन्दिर बेखेवनाय बेलायाव आं बुंनो गोसो जानाया बेनो दि आंहा बिदि जेबो उद्देस्यबो गैयामोन। धरिलक खायफाया बुंनो हागौ जे उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाया धार्मिक मोनखाय गावहाबो न'खरनिफ्राय माबा बिथोन मोननानै बा सोरबाया मा होनगोन बेखौ राहा देखायनानै खालामदों, बिदि नङा। सम मोनसे आंनि न'खराव थांनाय बोसोर होनजायो आरो, आंनि न'खरावहाय आंनिनो बिसि नङाबाबो मास मोनब्रै मोनबासो एसे बेमाराव भुगिनानै दंमोन। थ' बे बेमाराव डक्टरनाव थाङो, अजानाव थाङो, बिदिनो नानानथा धरननि राहा लामा नागिरनायाव सानसेखालि ओरैनो गोसोआव जाखांबाय। बयबो किसुमान बैदनाव थांबा बुङो जे बेखौ फुजा स्थलाव थांनानै दोनहै होननानै बुङो, बा सोरबा न'खराव फैनानै फुजा फाथल खालामबाबो न'खराव फुजा फाथलनि बेबस्था खालामनाय दिनावबो खायफाया बुंलाङो नैबे बुस्थुखौ फुजा स्थलाव दोन। आरो गोदोनिफ्रायनो जयग' होबोबाय थानाय हिसाबैबो जोंना बे दै सान्थि आरो मा होनगोन बेखौ जोंना जयग'नि खोथाया, बेखौ दोननो थाखायबो माथो आंनि न'खराव जायगा गैया होननानै सानफ्लांदों आं सानसेखालि। थिग दिनैनिफ्राय 11 मास सिगां बे समावनो न'खराव रायलायबाय। न'खराव होननो थांबाबो बिफायाथ' न'आव थाया नालाय, बिमाजों आरो बिसिजोंनो सावरायलायनानै रायलायनायाव बिस्राबो बुङो जे नोंहा जुदि गोसो जादोंबालाय जोंथ' हमथानो हाया, आरो आकु बे नोंनि केपासिटिनिसो खोथा होनलायलांबाय। आंबो नंबाय केपासिटिखौ नेबाय थाबाथ' माला केपासिटि जागोन, माला जाफुंगोन। बिदिनो दिनै एसे गाबोन एसे थांनाय जुलाइ मासनि 16 थारिखआव निरमान खालामदोंमोन। दिनै 11 मासनि उनाव जाफुंसारखौ मोनबाय आरो। ओरैनोथ' बिदि उन्दैनिफ्राय थांखि गैयामोन आरो। आंहाथ' गोदो आङो बुंनो थाङोबा गोदो आंनि हाबा जानाय सिगांबो आंनि बिहावानो माने गामिनिनो सासे पुर'हित हिसाबै सिनायजानायखामोन नालाय, बिथांजोंनो जयग' सयग' होबाय थायोमोन। हाबानि सिगांबो अलमस्ट 2007-08नि खोथा आरो, बे समाव न'खराव फैनानै सानफ्रोमबो जयग' होबाय थानो बिथोन होयोमोन आरो। थ' बे हिसाबै आंबो माने फरायफुबाय थानायबाबो सम दिहुननानै बेलासियाव मोनायाव दसे होयोमोन आरो। खिन्थु बे हाबाफारिखौ आङो दिनैनि दिनसिम माने दैदेनबोनो हायासै आरो, गेप्स जाबाय आरो। दा निस्सय बे दिनैनि जे हाबाफारि जोबलांबाय, मन्दिर लानाय हाबाफारिया, बिनि उनाव बै गेप जानायखौ हायाबाबो, पुरन खालामनो हायाबाबो दिनैनि उनाव मावलांगोन होननानै इसा खालामदों आरो। मन्दिर लुफुंनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो। गोबाव समनिफ्रायनो टारगेट लाबाय थाखानायमोन लानायालाय, ओमफ्राय दा लुफुंनो हाबाय। बाबामोनखौ गासिबो नुजाफैनो हानायखाय धन्यबाद होबाय। गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो गासिबो बाहागो लाफैनायनि थाखाय। फिसाजोआ बेमार गोसा जाबाय, सानाय सुनाय जाजोब्बाय, डाक्टारनि मुलि जाबाबो हामा, अजानिबो हामा। ओमफ्राय लासै बिदिनो जयग' खनसे नङा खननै, खनथाम जयग' होबाय थानानै
ओमफ्राय लासैनो बै डक्टरनि मुलियाबो खाथिबाय आरो दा खाथिबायबा दा बिजामादैया बेखौ आं होनदोंमोन आरो ओरैनो एसे फिसा लुना लागोन देनांफोर एसे गिदिरै लुना ला नोंसोर गोसो बायदि दा गैथ'वाबा लुना ला होननानै ओमफ्रायहाय बिजामादैया जाबाय आरो मा खननै खनथाम लुदों खनसेयावनो गोसो बायदि लुना लाखानोसै ओमफ्राय आरो बेखौनो खुलुमबाय थानोसै होननानै माबाबाय आरो बिसास खालामबाय आरो जेनेबा आंनि बुंनायखौ बिदि माबानानै ओमफ्राय दा नै दा बेखौ गाव गोसो बायदि बानायना लाबाय आरो गावसोर सानैजों साननानै ओमफ्राय दा सानना लाबायबा दा आं सानदों आरो इसोरानो बिदिनो थिनबाय नामा बिस्रा माबा मोनसे दङ नामा इसोरजों सिगांनिफ्राय एसे इसोरनि सायाव गोसोजों सानबाय थानाय दंखायो नालाय इसोरखौ खुलुमबा मा मोनगोन बिनि राहा लामाखौनो मोनथ'वाखैमोन आरो बै समाव ओमफ्राय दा बिदिनो जोंनि बुंनाय जोंहा मालिकनि बुंनाय आरो आं बुंनाय माबाखौ गोसोआव लानानै बिसोरो दा बे जैग'खौ गोसो बायदि लुना लाबाय आरो दा बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर थानाय थाबाय बिजामादै आरो फिसाजोनि सायाव गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो खुलुमबाय निमाहा बिबाया आं गसंनो हाया थाबायनोबो हाया गतिके निमाहा बिनाय थाबाय आरो दिनै मा होनो फिसाला बिहामजो ये कार्जों खुसि हाखरलांबाय जेनेबा थानसालि बेखौ नाय बिथांमोननिसिम आंनि बहुद साबायखर थाबाय आरो लोगोसे जे न'नि जाफैदों गोजौ थाखोनि बिबान गोनां आइमोन बाबामोन आरो लोगोसे जोंनि सनारि गामिनि बिथां आंनिनो बियाय रजनिकान्त ब्रह्म आरो बिथांनि मददगिरि आइ बिथां लोक्षि ब्रह्म दिनै गोथार थानसालि बेखेवनायाव सोरखौ लेंनांगौ मानांगौ बिदि बिबानखौ होनाय जादोंमोन जिहेथु जों सिनायजोबाखै आइमोनखौ बाबुमोनखौ गतिके बिथांमोना बे खामानिखौ लेंनाय खामानिखौ जोबोद गोसो गोथारै मावफुंबाय बेनि थाखाय जोबोद साबायखर बिथांमोनखौ आरो लोगोसे मा होनो बिनिता ब्रह्म आइ बिथाङा दिनैनि दिनाव किसुमान फिसा गिदिर खामानि जे खामानिखौ माखौ मावथावो माखौ मावथावा बिथाङा आंनो फोरमायबाय जेनोखि आंनि गोसोआव खोमसि होखारबाय आरो सोरां लाबोबाय बिथांनिसिम बहुद साबायखर थाबाय आरो बे थानसालि बेखेवनाय थानसालि बुस्थुआ बयनिबो हृदयाव दङ आंनियावबो दंमोन खिन्थु मोगथां महर आं मोनाखैमोन दिनै जेला फिसाला बिहामजो बिथांमोननि दैदेननायाव मोगथां महर मोनबाय जोबोद साबायखर आं आइमोन बाबामोन दिनै जोंनि सिलाव नुनानै जोबोद गोजोनदों जिहेतु किसुमान बाबाफोर किसुमान आइफोर आं नुनो मोनाखैमोन मोनसे खोथा बुंनांगोन जे आजि आं थोदों ब्रेन स्ट्रक जानाया 7 बोसोर रानिं आरो बै समाव 19 मायथाइनि 3 डिसेम्बर आङो कमायाव दंमोन कमा आरो वार्डआव लाबोनाय गासै 1.5 मास थादों गुवाहाटियाव बे समाव डाक्टरफोरा गैला होनोमोन आरो दिनै दं आं सानो जे इसोरनि दैदेननाय इसोरनि आशीर्बाद बे गोथार मुवाखौ नुनांगौ दंमोनदां
ओंखायनो दं ओंखायनो जोबोद साबायखर फिसाफोरखौ बेनोसै जाबाय आच्छा मानगोनां गुदि ब्रह्म जोंमा गुरुनिसिम आंनि सिबिनाय अननायखौ दासो हरग्रोनाय जाबाय जे गुरुदेब कालिचरण ब्रह्म आफाया दिनै रुंसार जानानै बेसेबांबा बोसोर जालांबाय बेनि दिन्थिलांनाय आदब खायदा यज्ञनि माध्यम यज्ञ होनानै इसोरनि सायाव गावनि बावसोमनायखौ जासियोब्ला निस्सय परब्रह्मनिफ्राय अननायखौ मोनो बे खामानिखौ मावनो थाखाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसाद संसदआ जेब्लाबो नाजाबाय थागोन बे हिसाबैनो दिनै रिजुमुनि ब्रह्मआ गावनि न'खराव गथ' गथाय बिसि फिसा न'खरनि थासारिया जाहाथे मोजाङाव फैनो हानायनि गोहोखौ मोननो थाखाय सोरजिगिरिनि सायाव फोथायनाय आरो मोजां लक्षणखौ मोननो थाखायनो जग्यालय मोनसे स्थापन खालामनानै न'खरनि थासारिया जाहाथे भबिष्यत इयुनाव संसाराव मोजां लक्षणाव फैनो हानायनि गोहोखौ मोनथों आरो सुख सान्ति हिसाबै जेब्लाबो इसोरनि गोहोखौ मोननो हानायनि गोहोखौ मोनथों बे उद्देश्य लानानै दिनै सिबिसालिखौ मोजां लुफुंनानै रायजो राजा आइ आफामोनखौ लेंहरनानैब्लाबो दिनै साक्षात हिसाबै रायजोनि सम्मुखनावनो दीक्षा ग्रहण खालामनानै इसोरनि सिबिनाय यज्ञ हुथिनि गेजेरजों मोननो हास्थायनानै दिनै बेखेवनायखौ थारिखखौ लाखिनाय जादों आंबो आसा खालामदों जाहाथे न'खरनि गोजोन सान्थिया जेब्लाबो मोननो हानायनि गोहोखौ मोनथों बेखिनि आरो जाहाथे इसोरा जेब्लाबो मोननो हानाय गोहोखौ होथों आरो गावसोरबो बेबायदि न'खराव अनुस्थान थायोब्ला बेबायदि पद्धति थायोब्ला निस्सय मोजां थासारियाव फैनो हानायनि गोहोखौ मोनो आरो आं बेखौनो खावलायनाय थाबाय दिनै जोंहा नैबे रिजु ब्रह्म आफा आरो जयन्ती आइ बिसोरनि जिहेतु हास्थायनाय फिथाइ बे हास्थायनाय फिथाइया गावसोर सिगां समनिफ्राय बबे समनिफ्राय थांखि लादोंमोन नाथाय जिबायदि हास्थायनाय बे हास्थायनाय बायदियैनो जाफुंहोनो हाबाय बाबा आरो आइमोननिसिम रोजा रोजा साबायखर खारन बुंनो थाङोबा जोङो दिनै गाबोन धोरोमनि नितिखौ पालन खालामनो गोनांबा जोंनो मोनसे मा नांगौ मन्दिरा मोननै दङ मोनसेया जाबाय बायजोनि मन्दिर आरो मोनसे जाबाय गोरबोनि मन्दिर दिनै बे आइ आरो आफामोनहा गोरबोनि मन्दिरा गोथारखायनो बायजोनि मन्दिरखौबो लुफुंनो हाबाय आरो बिसिनि हास्थायनाय आरो बिसिनि साननाया बिराद गोग्गो दा बे हिसाबै बिसिनि नाजानायजों दिनै जि गावसिनि हास्थायनाय बायदि फिथाइखौ मोननो हाबाय जोबोद गोजोनबाय आरो जोंनि बे जों प्रसाद संसदनि जानानै बा आं दिक्षा गुरु जानानै आफानिसिम जोबोद गोजोननाय मोनबाय दा बेजों लोगोसे दिनै जा बे न'खरा दिक्षाबोदि लादों बे दिक्षा लानायनि थाखाय आं आफानिसिम रोजा रोजा साबायखर बावो खारन दिक्षा जुदि लायाब्ला जोङो परब्रह्मनि भक्त हिसाबै गनायजाया बेनिखायनो दिनै परब्रह्मनि भक्त हिसाबै जोङो गनायजानो गोनांब्ला जोङो साथाम गुरुनि गोनांथि दा बे आफामोना दिनैनिफ्राय गावसिनि हास्थायनाय बायदियैनो साथाम गुरुखौबो मोननो हाबाय दिनैनिफ्राय जथेस्थ' आफामोना परब्रह्मनि असे भक्त जाबाय बिनिखायनो आसा खालामदों दिनैनिफ्राय जायबायदि मन्दिरखौ लुफुंनो हाबाय बे मन्दिराव जेब्लाबो आइ आरो आफामोना गोसो होनानै गावनि बिसि फिसा जा दं बेखौ न'खरैनो ज' लानानै जाहाथे बे मन्दिराव जेब्लाबो यज्ञनि गेजेरजों जेब्लाबो इसोरखौ सिबिबाय थागोन आं बेखौ आफामोननिसिम एसेबाबो खावलायनाय थाबाय आरो जाहाथे आफामोनहा बे जयग'नि गेजेरजोंनो जथेस्थ' गावसिनि जि हास्थायनाय फिथाइ बेखौ जथेस्थ' मावफुंलांनो हागोन आरो न'खरनि फिसा फिसौ गासैबो खौसेथिनि बान्दोजों थानो हागोन आरोखि दा बिनिखायनो आं आसा खालामबाय जे जाहाथे दिनैनिफ्राय नैबे मन्दिरा जेब्लाबो बेबायदिनो परब्रह्मनि अननायजों गोजोङैनो
फुं बा मोनाबिलि समाव जेब्ला अरा जोंबाय थाथों बेखौनो मिजिं लानानै आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै आं बेखिनिखौ बुंबाय। औ